नुबायना बहाय आरोखि बे प्लास्टिकआव थानानै ओरै ओंखारबोला गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो दिनैहाय आङो नैबे मोनसे जायगायाव दंफैयो मानो होननानै बुङोबा बे जायगायाव बिराद एम्फौ फियो आरोखि ना आं नोंथांमोननि सिगाङाव एम्फौ फिनाय भिडिअ लाबोगासिनो दङ एम्फौआ माबायदि आरो माबायदि थोबो नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ लाबोगासिनो दङ नोंथांमोना जेखि जाया भिडिअखौ नायलांजोबोबा मिथिगोन आरोखि एम्फौआ माबायदि जायो आरो माबायदि बिलाइ जायो माबायदि फिथोब थोबो बेखौ आं देखायलांनाय जागोन आरोखि नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङबा बा एम्फौखौ नायनो गोसो दङबा नायनो लुबैदोंबा नायलांबानो जाबाय आरोखि ना दा आं भिडिअखौ देखायलांगासिनो दङ होमबा भिडिअखौ नायलांसै नैबे जायगायाव एम्फौ फिसिग्रा न' लोगोफोर दै ओमफ्राय जोङो एम्फौ नायनो फैदों दिनैहाय एम्फौ नायलांनि एम्फौखौ नुफेराखै आरोखि बे जायगायाव नैबे बिलाइखौ जाग्रा एम्फौ आरोखि दा बेसे गिदिर गिदिर देरखो नायलांनि एम्फौ नुफेराखैना एम्फौ नायलांनि आरोखि दा नैबे लामाजों नायलांगासिनो दं आरोखि नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं देखायलांगोन नैबे बिराद गिदिर बागान आरोखि बहायनो एम्फौखौ दोनो दा दसेनि उनाव आं देखायलांगासिनो दं बै सिगांजों बेहायनो एम्फौखौ जाहोयो आरोखि नैबे न'आ जाहैबाय ट्रेनिं होयोगोनदां ट्रेनिं होयो जानांगौ ओमफ्राय नैबाव सोर सोर थायोथाय बिबार बारिफोरबो दं आरोखि बिफां फुलि नायलांनि एसे नै बैयाव बिफां फुलि आरोखि बिफां जोब ओमफ्राय नैबेजों जों थांगोन नैबेहाय एम्फौ फिथोब दोनग्रा न' ओमफ्राय जों बैजों नायलांनाय आरोखि दै मानसिफोर दंना गैयाथाय नायनि रावबो गैयागोनदांलै बागाना बिराद गिदिर आरोखि बैथिंबो मानसि थादलाजोबो मावग्रा लेबारफोर ओमफ्राय मानसिखौथ' हरै नायनो हनै बोखांगासिनो दं आरोखि नायलांगोन नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आरोखि दै नायलांबा नुगोन आरोखि एम्फौखौ माबायदि नोंथांमोननोबो देखायगोन आंबो नुफेराखैखा ओंखायनो नायनो फैदों आंबो नोंथांमोनजों लोगोसे नायलांसै बे बागानाव दंफैसै आरोखि नैबाव नै नै सासे बेनाव सोङैनि नायनि एम्फौखौ नङा होमबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबा मिथिगोन आरोखि बिराद गिदिर बागान एम्फौ फिसिग्रा जोब बियो बिराद गिदिर बागाना एम्फौ जाहोजोबो आरोखि बैबा माथाय बेबा मा जाखो ए माथो खलथब बिलाइ ए होद बुंनो रोंलालै आं नङा होमबा लोगोफोर बैनाव सोंनानै नायनोसै बा एम्फौ माबायदिब्रा एम्फौआलाय नुफेराखैलै नायनो फैदों एम्फौआलाय ए बेनो ए नै बेलाय एम्फौआ नुबाय दा बै खिहरोबालाय माथो ज्राब ज्राब होनो ना नै बेलाय एम्फौआ नै नुबायना लोगोफोर नैबेनो बायदि आरोखि आयौ गांसो गोनांलायलै नुबायना नै एम्फौआ बेबायदि आरोखि एम्फौआ नै बेबायदि एम्फौ नैबावबो नै बे बिलाइखौ जायो आरोखि बियो बाव गासिबो दंजोबो ना बिफां मानियाव दंजोबो ए खायियाव गैया ए औ ओमफ्राय बेखौ खायोबा गाहायाव फैया आरोखि ना बेखौ खाबा गाहायाव फैला ए बेयावनो थाबाय ए गाखोफिनबाय मालाय ए ओरै गाखोफिनो ए माने बेखौ नुबा ओंखारबोला आरोखि बेना मोजांलै आइडिया ओरै नाय हा ए खोजोमै बाहा ओमफ्राय मावग्राफ्रा नैबेजों नायलांबावनि एसे देखायलांबावनि आङो एम्फौखौ गासिबो दंजोबो नै माने नैबे गोथां खानायाव गासिबो एम्फौ दंजोबोनो आरोखि ना माने बेखौ खानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय माने बे माबाया एम्फौआ माने बे प्लास्टिकखौ खायोबा गाहायाव ओंखारबोआ आरोखि
बे प्लास्टिकसिम सफैबाथाय ओमफ्राय ओरै मानखो लांफिनो आरोखि गोजौजों आरोखि ना बेनि थाखायनो बे प्लास्टिकखौ खानानै होनाय जायो आरोखि नैबेलाय नै प्लास्टिकनि बारा आरोखि बियो मोनफैबाथाय ओरै मानखो फिनलाङो आरोखि बिफांजों गासिबो एम्फौ दंजोबोनो बे प्लास्टिक खानायाव बेलाय नै एम्फौआ नुबाय दा बेलाय एम्फौ ओरैबायदि गिदिरखा फाग्लासो आं नुफेराखैमोन ना ओंखायनो नायफैदों आङो लोगोफोर नोंथांमोनाबो नायोबा नायलांबानो जाबाय बेलाय एम्फौ नै खोमोन गोनांलायखा नै नुबाय दा थोस गोगोम देरो एम्फौआ बेलाय नै ओमफ्राय नै बेलाय बावबो दंलाजोबो ओमफ्राय नै बिदि जायो आरोखि ना बैलाय हनै बैयावबो दं ओमफ्राय बै गोजौआव दंजोबो आरोखि बिफां दालायाव दंजोबो नैखौ नायनि नैबेलाय नै एम्फौ नुबायना बहाय आरोखि बे प्लास्टिकआव थानानै ओरै ओंखारबोला प्लास्टिक मोनबाथाय ओरै दावखोलाङो ओमफ्राय बावनो मोनो होनदों आरोखि ना मोननोसैबा बुस्थुआ ओंखारबोयो आरोखि गाहायाव ओंखारबोयो मोननोसैबा बेबा मा जाखो नैबेलाय नै एम्फौआ दै लोगोफोर एम्फौआ नायनानै जों लाबानो जाबाय दंफां बिलाइ जाग्रा एम्फौ बियो ओमफ्राय नैबाव नायलांबावनि जोङो आदा ओंखाम जानो नामा औ दे नै एम्फौ नायफैदोंलै नै एम्फौआ नैबावबो दं दै बेलाय नै एम्फौ बेबायदिनो जाहैबाय ओमफ्राय मोना नामा बेलाय गोमोना बबे नैबे खानाया होमबा नायनि माबायदि मोनो ने बावनोसै आरोखि ना थफ्ला जुनानै दोननायावनो नै बिदिनो आरोखि ना बिदिनो दोनो आरोखि नै बेवहाय थोबजोब्बाय नै बेबायदि नुबाय दा लोगोफोर नै बेबायदिनो थोबफैयो आरोखि नै बेवहाय थोबफैयो बेवहाय हमनानै सोनानै दोनो ने हमनानै सोनानै दोनो आरोखि नैबे जायगायाव ओमफ्राय बिसोरनो हारसिंनो थोबनानै थानोसै आरोखि बैलाय एम्फौ नै नुबायना लोगोफोर बेबायदियै माने हमनानै सोनानै दोनो आरोखि नैबेलाय नै बेबायदि मानखोबाय दा बे मोनहांबाय आरोखि नै मोनहांबाय दा बेखौ मोनोबा हमनानै बेखौ नैबाव सोनानै दोनसै आरोखि सोनानै दोनोबा बे बिलाइबो दंफाखायो बे बिलाइयावनो थोबनोसै आरोखि बे थोबसिगोन ओमफ्राय नैबावहाय बे थोबबाय ना बे थोबबाय आरोखि ना बे थोबबाय नै बिलाइ नै आयो बिलाइ नै बिलाइ गुफुर नुदोंना बे थोबबायसै आरोखि एम्फौ दंसै सिङावहाय ओमफ्राय जों ओरै नायलांबावनो बेबायदिनो थोबफैयो आरोखि बिलाइ बेबायदि प्लास्टिक खानानै दोनबाय बेबायदिनो थोबहोनाय जायो आरोखि बेखौ लोगोफोर दा नायलांबावनो जोङो दस्रायाव बे खायैयाव गैया ना खानायावल' मा ओंख्रि आदा दे नों बावनो थाबाय थाखायो नामा औ दे होमबा नैबेलाय नै बावबो आरोखि ना नैबावबो थोबो नैबेलाय बेबायदि रोखोमनि आरोखि ना बिराद एम्फौ दङ होनो नुहरबाय दा नैबेलाय एम्फौ नै नुबायना बेलाय एम्फौ नुबाय दा बे माबायाव दंजोबो आरोखि नै बेलाय एम्फौ ओमफ्राय नैबे बिलाइयाव नै बैलाय एम्फौ नुबाय दा नैबेलाय आरोखि बेबायदि जायो आरोखि ना एम्फौआ बिलाइखौ बेबायदि जायो बारजों मावगासिनो दं नुबायना बेबायदि जायो आरोखि बे एम्फौआ बेनि बिलाइखौ बेबायदि जानानैनो देरो आरोखि बियो गोरलैनिफ्रायनो दोनो बेखौ बेबायदि दै बिलाइ नुबाय दा बिराद गिदिर लोगोफोर ओरैबायदि अयथासार गिदिरखा बागाना माने एम्फौखौसो दोनजोबनो हाबावाखैना नै बागाना बिराद गिदिर बागान बेहाय गासिबो दोनजोबो आरोखि नैबे खानायाव दोनथ'वाखै होनना बुंदों आरोखि
नै बहाय दोनाखै बाव दोनाखै दा ना बाव गैया दोनाखै दोनाखै ना औ औ ओरैल' ओरै हगारदों ओमफ्राय औ हरै हगारदों ए मथा मथि एसे खम हगारदों आरोखि ने खम हगारदों दे बेखौनो जानानै देरो आरोखि ना औ औ मा बुस्थुलै एम्फौनि खाजा बिलाइ ना औ बिलाइखौ जानानै देरो आरोखि बै न'आलाय मा माथो न'आ सोर सोर थायो बावलाय बाहायथ' एसे थायो ए सुखिदार दङ ना ए बैयाव न' दं आरोखि बहाय माबा सुखिदारफोर थायो फेमिलि थायो आरोखि फेमिलि दङ ओमफ्राय नैबे न'आ बिदिनो ट्रेनिं होग्रा बायदिसिना होग्रा जागोन आं दहाय बुंलांखाबाय बेहाय ट्रेनिं होग्रा नङाबा माबा एम्फौ फिथोब दोनो आरोखि बे न'आव ओमफ्राय मालाबा समनि गेजेरजों माने एम्फौनि माबाफोर ट्रेनिं फोरोंनांगौ जायोबा हनै बै न'आ आरोखि ना बै न'आव फोरोङो आरोखि बेबायदि ओमफ्राय नै बहाय बेबायदि दङ बहायबो न' दङ आरोखि दै नैबेलाय नङा नै बहायनो बेबायदि ओमफ्राय नैबे जायगायाव मा आं देखायनि बहाय बिबार फुलि ना बे बिफांनि फुलि ए खार' खान्दाय फुलिसो नै बियो खार' खान्दाय फुलि दङ बहाय जावैदों आरोखि नैबेलाय खार' खान्दाय फुलिसो बियो नै बहाय बिराद मोजां जायगाया नङा होमबा सिनारिफ्रा बिराद मोजां नै नुखाबायना लोगोफोर बहाय एम्फौ फिग्रा माबा आरोखि जायगा एम्फौ फियो बे जायगायावहाय नैबे न' बहाय ट्रेनिं हल जागोन थाला मारिनाय नङाबा देखायगौमोन लोगोफोर नोंथांमोननो थाला मारिदों मानसि गैयाना आंबो दिनैसो फैनाय जाहैबाय नालाय भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन दा आं नोंथांमोननो बे एम्फौखौ देखायबाय आरो देखायबावनांगौबा कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जाबाय आं उनाव देखायगासिनो दङ जायखिजाया लोगोफोर उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोनथोंसै भिडिअखौ आं बावनो दोनथ'बाय